खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर दायो आङो सिखारनानै नै मुसारिबो थिखोआखै ओमफ्राय कम्बलबो खनाखै आरोना आं सिखांदोंबो आङो इन्ट्र'खौ लाग्रोबाय। ओमफ्राय दिनैहाय जोंहा न'आवहाय ट्रेक्टरजोंहाय हा खोयो नालाय न' गोदान लुदों नालाय बेखिनिखौनो आङो लोगोफोरजों शेयार खालामनोसै होननानै सानलायबाय। ओमफ्राय दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांदोलाय लोगोफोर, ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो। ओमफ्राय दायो आङो भिडिअखौ जागायनोसै। ओमफ्राय फार्स्टआवनो आङो ओरैजाय नै बिसना साद्रि खननायनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। ओमफ्राय बेनि उनावसो आङो मा मावो बेखौ देखायना होनोसै लोगोफोर। बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायनोसै। जाबाय लोगोफोर, दायो आङो बिसनाखौबो खनस्रांखांबाय ओमफ्राय फोसाबखांबाय। एसे देखायना होनो आङो नै बिसनाखौ साफा खालामजोबबाय, खननानै दोनजोबबाय नै। ओमफ्राय दायो आङो इथिंजाय नै ट्रेक्टराबो लाबोगासिनो नालाय, ओमफ्राय आं एसे बेखौबो देखायना हैनोसै लोगोफोर। ट्रेक्टर लाबोगासिनो नै लोगोफोर। आंना फिसालाया नुवाखै, खाथियाव थांफा फैफा खालामगासिनो। नै लोगोफोर इथिंजाय जों अरबो सायदों, ओमफ्राय अमानिबो ओंखाम संगासिनो आरोना नै इथिंजाय। ओमफ्राय फारसेथिंजाय ट्रेक्टरबो हा खोगासिनो आरोना। ओमफ्राय नै आंनि फिसाला, ओमफ्राय बाजै, ओमफ्राय आब'नि फिसाला आरो नैबे बेलुन सुनाया आब'नि फिसाला, ओमफ्राय नैबे गोजा गाननाया आंनि फिसाला आरो। ओमफ्राय बे बाजै दसे दाबो एसे गोजांनाया खाराखै नालाय, दायो 9टा जाबाय अब्लाबो गोजांनाया खाराखै। ओमफ्राय नै अमानि ओंखामाबो जाहां जाहां, नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दायो सान्दुङा एसे दुंबाय नालाय लोगोफोर, ओमफ्राय दा आङो दहाय एसे सिबनानै दोननायखौहाय दायो नै आङो गारहरगासिनो। सिथ्ला सिबनानै दोनदोंमोन नालाय आं दहाय फुङावनो, बेखौ आं दा गारगासिनो दाखोरखौ। इथिंजाय नै लोगोफोर अमानि ओंखाम संनायाबो मोनबाय आरोना। ओमफ्राय ओरै फारसेथिंजाय ट्रेक्टराव हा लाबोनायाबो लखबगासिनो नै लोगोफोर। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ बारा गोलाव जायाखिसै आरोना लोगोफोर, ससेल' जाबाय, अब्लाबो नायसाबदो। ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर।